नि बानजायनायाव जा दिनैनि मार्टियार्स दि जाब्रां फुटबल टुर्नामेन्ट लानाय जादों बेनि दिनै जोंहा अपेनिंमोन स' बेयावहाय आङो फिन खेबसेबाव फैफिननो मोननानै जोबोर गोजोननाय मोन्दों आरो लोगोसे आङो साबायखर बावनांगोन अन्थाइबारि माया क्लाब एन्ड लाइब्रेरिखौहाय जे बिथांमोना आंखौ फिन खेबसेबाव बेयावहाय आंखौ फिन लेंहरफिननायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय बिथांमोनखौ साबायखर आरो लोगोसे आं बिथांमोननि जा खामानि मावनाय जितु फुटबल टुर्नामेन्ट एभ्रि इयाराव बिथांमोना लायो बिनि थाखायनो आं बिराद गोजोननाय मोनो आरो लोगोसे जोंनि जा जाखांफुनाय जोहोलावफोर जाय बिथांमोना जोलुरावहाय इन्ट्रेस्टेड बिथांमोननि थाखाय बेफोरबायदि खाबु होनायनि आङो साबायखर बावहरो आरो बिथांमोनखौ दि जाब्रांनि गोसोखां फुटबल बादायलायनायखौ होनानै मा बुंनो नागिरदों आङो जेनेबा जों गामि गाला बिदि खना खनला मानसिफोरनि गेजेरावहा बे गेलेनायनि गेजेरजों गोबां खौसेथि गोरोबलायनायखौ लाबोदों बिनि थाखाय गोबां गोसोआवहा गोजोननाय मोनदों आरो जोंनि गेजेराव बे गेलेनायनि गेजेरजों जेनेबा नेसनेल लेभेलावबो जेन जोंनि गेजेरनिफ्राय बिदि गेलेग्राफोरा ओंखारो गोबां मुंफोरखौ लाबोनो हायो आरो जोंनि गेजेरावहा थानाय बेरेखा बेरेखिया जेन जोबलायनानै बेबायदि खौसेथियाव बयबो दिदोमै थानो हायो बेबायदि गेलेनायनि गेजेरजों आरो लोगोसे लेखाफोरा बेफोरथिंबो गासैयावबो रोंगौथि जानो आरो गावनि मोनथायनि थाखाय थिउरिया जानो जेन बयबो बेबायदि सोलोंनो हायो आं बेखौनो खावलायो आरो गोबां हामबाय होनदों माया क्लाबखौ बेबायदि हाबाफारिखौ आखायाव लानायखाय आरो जोंनि गेजेरावहा बेबायदि खौसेथिखौ लाबोनायनि थाखाय गोसोआवहा रंजानाय मोनदों फुटबल बादायलायनायखौ होनानै मा बुंनो नागिरदों आङो जेनेबा जों गामि गाला बिदि खना खनला मानसिफोरनि गेजेरावहा बे गेलेनायनि गेजेरजों गोबां खौसेथि गोरोबलायनायखौ लाबोदों बिनि थाखाय गोबां गोसोआवहा गोजोननाय मोनदों आरो जोंनि गेजेराव बे गेलेनायनि गेजेरजों जेनेबा नेसनेल लेभेलावबो जेन जोंनि गेजेरनिफ्राय बिदि गेलेग्राफोरा ओंखारो गोबां मुंफोरखौ लाबोनो हायो आरो जोंनि गेजेरावहा थानाय बेरेखा बेरेखिया जेन जोबलायनानै बेबायदि खौसेथियाव बयबो दिदोमै थानो हायो बेबायदि गेलेनायनि गेजेरजों आरो लोगोसे लेखाफोरा बेफोरथिंबो गासैयावबो रोंगौथि जानो आरो गावनि मोनथायनि थाखाय थिउरिया जानो जेन बयबो बेबायदि सोलोंनो हायो आं बेखौनो खावलायो आरो गोबां हामबाय होनदों माया क्लाबखौ बेबायदि लाबोनायनि थाखाय दि जाब्रां सारनि मुंख्लं सानखौ लोब्बा लाखिनानै अन्थाइबारि माया क्लाबाव बोसोरै आं खेला होबाय थानायखौ आं नुनो मोन्दों थांनाय बोसोराव आंबो बेवहाय लेडिसफोरनि खेलायाव आंबो सासे चिफ गेस्ट हिसाबै आं नुजाफैनो मोन्दोंमोन जोबोद खुसि आरो दिनै बेजों लोगोसे जि दिनै नैबे जाब्रां सारनि जि मुंख्लं सान बे सानाव दिनै आं सेंग्राफोरखौ लानानै बा दानि जाखांफुनाय लाइमोनफोरखौ लानानै दिनै आङो मोनसे टिम इन्ट्रेस्ट खालामनानै दिनै आं टिम लादोंमोन बे टिमाव दिनै आंनि टिमा गलनैयाव देरहाबाय बिराद खुसि आरो बेजों लोगोसे आङो बेखौनो फोरमायनो सानबावो दिनैनि टिमा गलनैल' देरहादों खिन्थु नेक्स्ट टाइमाव बिनिफ्राय साबसिन आं गेलेनो होगोन होननानै आरो आङो खालामबावगोन मानो होनना बुङोबा माखासे आंनि टिमसा सफैजोबाखै साब्रैसो बिनि थाखायनो जों गलनैल' सोनो हाबाय बिनि उनाव जाहाथे जोङो गलबासिम सोनो हानाय जोंनि केपासिटिखौ लानो हायो बेखौ आं नाजाबावगोन आरो जाय बिथां दि जाब्रां मुंख्लं सारा दिनै जाथिनि थाखाय दिनै थैनानै थांबाय दिनै सारमोना बा बिथांमोना बा जोंनि दानि जिरायनानै थानाय जाय एनडिपि बिथांमोना दिनै गोबां खस्थ'यै गावनि बिमा बिफा बिदा फंबाय जाथि हारिनि थाखाय दिनै गावनि न'खरनि गासैखौबो गारनानै हाग्रा बंग्रा दिनै ओंखाम मोनजाया दै मोनलोङा दिनै गावनि जिउखौ बाब्राब दिनै गावनि जिउखौ गारनानै थांबाय माखासे थैनायफ्रा दिनै जाय बिथांमोना दिनै गोथाङै दं बिथांमोननिसिम आङो रायजो राजानिसिम मोनसे खावलायनो सानो जोङो जोंनि माखासे एनडिपि जेरै दि जाब्रां सार बिथांखौ अन्थाइबारि माया क्लाबनि बेजों लोगोसे गावनि बिसिबां मानि टिम्स केडार्सफोर बिथांमोना दिनै जाब्रां सारखौ मोनसे सनमान होनायजों
थैनानै थाङोब्लाबो जाहाथे बिनि आत्माया गोजोन थासारियाव मोनसे खुसि रंजानाय मोनहैयो बेनि थाखाय बिथांमोना दिनै बे खेलाखौ गेलेहोबाय थायो बिथांमोननि सिगां रोजा रोजा साबायखर आरो जोङो बिथांमोनखौ जों बाख्नायनांगोन बिथांमोना जि बे दि जाब्रां सार थैनायाव दि बे मुंख्लं सानखौ लोब्बा लानानै जोंनि माखासे एनडिबिफोरखौ रायजो राजानो देखायनायजों लोगोसे बा खोन्थानायजों